बिसायख'थियाथ' फैगासिनो दङ बेनि थाखाय फुरा रेडि आरो आसा दं रायजोआ जोंखौ जिबायदि अनदों थांनाय बिसायख'थियाव एबारबो अनगोन आरो जोङो जोंनि जिखिनि गोमानाय आवगोलावथ' जोंहा 12-13टा एमएलए थायोमोन थांनाय बाराव जों मात्र 3 बा 4 जों देरहादोंमोन एबार जोङो फुरा जों मोनफिनगोन 10-12टा जों एमएलए लानानै एबारबो जों आसाम सरकाराव थाफानो हागोन बेखौ समफोरबो बिसास आरो खौथ' आं बुंनो हाला आं हादुबा खालामो बेनो कमिटमेन्ट लाखियो बयखौबो सनमान होयो आं बेखौनो बुजिगौ आरो आं बे मोनथाम नीतिजों खामानि मावो बयखौबो सनमान होनांगौ हादुबा खालामनांगौ आरो बेनिफ्राय गावनि खोथा होनायखौ लाखिनांगौ आं बेखौ फोथायो आरो बे मथेनो खामानि मावो आरो ना दाथ' दायित्वआ जिहेतु बारायबाय बिबानफ्रा बारायबाय हिसाबै समखौथ' खम मोनो उफायथ' गैला अब्लाबो जेब्ला खामानिखौ गोसोजों माने गोरबोजों मावनो लायो अब्ला मेंनाय बिदि उन्दुनाय खम समफोरखौ बावगारलाङो आरो बेबायदि सोलिगासिनो आं मावनो नाजादों समाथ' बिराद खम अब्लाबो जिहेतु डिपार्टमेन्टआथ' बिराद मोजांखा आरो बिराद मावनांगौबो दं बे हिसाबै आं जि हायो बे खम समनि गेजेराव मावनो नाजादों आरोथ' जथेस्थ' मावबावनांगौ दं गोलाव सम मोनबा निस्सय आंनि साननायखौ आं मावना देखायनो हागोन आरो सिमां थायो खिन्थु बेसेबां हायो बेसेबां हाया बेखौ समाजसो बुंसिगोन सिमाङाथ' थायो बयहाबो नङा होमबा आरो मावनानै रायजोनि जुदि मोजां माने फिडबेक मोनोबाथ' बिराद गोजोनो बेनो बिराद गिदिर सम्पद ओंखायनो राजनितियाव थानानै सानफ्रामबो मोजां खामानि मावनो हास्थायो आरो आं बेखौनो बुंगोन जे जोंनि लक्ष्यआनो जाहैबाय बिटिसि ओनसोलखौ जौगाहोनांगौ जों दसे समबो जिरायथ'जाया ओंखायनो आं बेखौनो सानफ्रामबो हास्थायो थांनाय 5 बोसोरा जोंहा जथेस्थ' थाद'नाय बायदि जादों दा ओरै बोरैबा रायजो राजाया बुजिफिनबाय जों आगोलनि समखौ मोनफिनबाय ओंखायनो सोरनिबा उल्था फाल्था बुंनाय रावफोरखौ जोङो बांद्राय खोनासङालासिनो जोङो सानफ्रोमबो माने मा होनगोन बेखौ उन्नतिनि खोथाखौ साननानै जौगानायनि खोथाखौ साननानै जों जेजों थांब्ला मोजां जागोन बे लामाखौ नायनानै जाहाथे बयबो आवगायलाङो आं बेखौ खावलायो आरो बेथ' नंखागौ थांनाय बाराव UPPLखौ सोलायनायनि मुङाव बिराद आसा खालामनानै भट होदोंमोन दा खुगाजों बुंबाल'थ' जाला सोलायनाया मावनानैबो देखायनांगोन ना खिन्थु बिथांमोना मावनायाव फेलार जादों दा ओंखायनो जोङो थांनाय 15 बोसोरबो जिहेतु खामानि मावदों एबारबो जों मात्र खुगाजोंल' रायजोखौ गोसो गोजोन होनो नाजायाखै मावथारनानै जों देखायनो लुगैदों ओंखायनो जों सानफ्रामबो बुंनायाव खम मावनायाव बांसिन गोसो होयो आरो ओंखायनो जों खावलायो जोंना मोनसेल' धर्म जोंनि बिटिसिआव थानाय खुनु जाथि जन'गस्थिया जेबो हाराहास्ति जानो मोना जेबो खस्थ' जानो मोना बेवहाय जों जयै खौसेयै मोनसे मोजां थासारि सोमजिनानै जों जेरैखि जाया बे ओनसोलखौ जौगाहोथारनांगौ जों अनेक थालांबाय जोंनि गथ' गथाय भबिसतफोरनि खोथा दङ बिथांमोन बे गथ' गथायफोरखौ जोङो भबिसत होथारनांगोन बे हिसाबै जोंनाव आरो मालाबा जाथि धर्मनि मुङाव मालाबाबो गन्दगल जानानै जाहाथे जोंनि डेभेलपमेन्टआ थाद'आ बेनि दिगाव जोंहा बयहाबो बिबान दं नायनांगोन आरो बेखौ जोङो मोजाङै जोंनि आबहावाखौ लाखिनो थाखाय बयबो नाजानांगोन आरो अब्लासो जोंनि जौगानाया जागोन आरो बुंग्राफ्राथ' बुंबाय थाखासिगोन जोंथ' गावनि समस्थिखौ जों नायगासिनो दङ जोंथ' बेवहाय बेबायदि गाज्रि नुवाखै खिन्थु सोरबाया मा नोजोरजों नायो बिसो जाहैबाय बिथांमोना मा नोजोरजों नायनानै मा नोजोरजों बुंदों नङा होमबा बे आरो जोंलाय मानो समाजखौ गाज्रि जाजानो लुगैनो जोंथ' गाज्रि जाजानो लुगैयाना दिनै बोसोरै जाबाय थायो देग्लाय जोङो माने बयबो खस्थ' खालामनानै सरकारबो दानो हाबाय दाखांनायनि उनाव खिन्थु जोङो बिदि ज'द्राय बेबायदि खुंनो हायाखैमोन दिनै खिन्थु जोङो मागोनि सानथाम सानब्रै सिगां जिहेथु 13निफ्राय उरुखा जागोन बिनि उनाव सैद'आव जिहेतु दमासि बा संक्रान्ति जागोन दिनै 10 तारिख बिनि सिगाङाव जों दिनै जयै बयबो गासिबो कमिटिनि मानसिफोर जयै जों फैनानै जोंनि जेसेबांनाखि मावथिफोर दङ बिबानगिरिफोर दङ जयै जों खनसे भगालिनि मुङाव जों ज' जालायनो हानानै खोब गोजोननाय मोनदों आरो